तामुलपुर जिल्ला सेसापानी बर' बाजार गेलेग्रा फोथाराव खुंगा 53थि सेसापानी आन्चलिक माइनाव फोरबोआ सानबानि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। 6 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 10 अक्ट'बर खालारसिम सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजागोन। दिनै फुंबिलि समाव गाहाय गेट बेखेवनाय, मन्दिर बेखेवनाय बायदि बायदि हाबाफारिया जानानै थाङो। बेबायदिनो फैगौ 8 अक्ट'बर खालार खालि हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि कपिल सोरगियारि आरो रमिना दैमारि बिथांमोनहा। लोगोसेनो फैगौ 10 अक्ट'बर खालार खालि जोबथा हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर', देरहासार नार्जारि आरो समरजित बर' बिथांमोनहाबो। दाब दाब ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सेसापानी बर' बाजार गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय खुंगा 53थि सेसापानी आन्चलिक माइनाव फोरबोआव दावबायफैनो खावलायदों खुंफुं आफादनि आफादगिरि रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा। खुलुमबाय। जि सेसापानी आन्चलिक माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबोआ गिबियाव नैबे हाथाइनि साहा थानाय जायगाखिनियाव जायोमोन आरो बे समाव मुर्ति फुजा खालामदोंमोन आरो बिनि उनाव होमबा जोङो एमइ स्कुलाव फरायोमोन आरो बिनि उनाव खै बोसोरसोनि उनाव जोङो बाथौ खालामनाय नुदों आरो बिनि उनाव आं सनखौ बावबाय, हिरेन्द्र नार्जारि सेक्रेटारिमोन, आं खान्थि नेहाथारिमोन आरो लोगोसे जोंहा रमनि नार्जारिया आफादगिरिमोन। बै समाव जोङो सेसापानी आन्चलिक गेवलां बिजाब खुलिनि गासैबो सोद्रोमाफोरा बिबानगिरिफोरा रायलायनानै नैबे फिल्डआव लाबोनानै बे बाथौफोरखौबो खुङो। बे समावथ' ओरैबायदिमोन, माने स्टेजआबो जोंना हानि, रायजोफोरा खोनानै गोजौ खालामना दोनो आरो बेनिफ्राय बेखौ खासिया हाग्रा हानानै दुमो आरो बे सायावबो खासिया हाग्रा होनानै पेन्डेलखौ बानायो। दिनै बै समनिफ्राय दिनै फैयै मोनसे साबना हामना मोजां समसिम सफैबाय। दिनै गोजोननाय मोनदों, खुसि जादों जोबोद। जोंनि जि समाव, बै समाव जि जोंनि रायजोफोरा खस्थ' खालामनानै जिबायदि फोरबोखौ खुंदोंमोन, बे फोरबोआ फैयै दिनै मोनसे जौगासारनाय लामायाव मोजां मोनसे आबहावानि गेजेराव सफैनो हादों। बिनि थाखाय आं जोंनि मावथि बिथांमोनखौ, जायफोरा माइनाव फोरबोजों लोब्बा थानानै खामानि मावबोदों, बिबान रुजुनबोदों, बिथांमोनखौ आं साबायखर बावो। बिथांमोना गोबां गावसोरनि जि मावनांगौ खामानि, समखौ दोनथ'नांब्लाबो, गावनि समखौ दोनथ'नांब्लाबो जिबायदि खामानि मावबोदों, बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर होदों। दिनै जोंहा स्टेजबो जाबाय, मोजां मोनसे जि साबना हामना पेन्डेल जाबाय। दिनै जोंना बाथौ आरो जि ब्रह्मनि जि जोंहा फुजिनाय जायगा दं, बेफोरबो जौस्राङै जोबोद समायना जाबाय। बे मोनसे जोंनि थाखाय दावगानायनि मोनसे लामा आरो निस्सय आं सानो बे दावगानाया जोंनि थाद'नाय नङा, फैबाय थागोन आरो बे ओनसोलनि जि जोंनि इयुन जोलैफोर, बे इयुन जोलैफोरखौ धोरोमारि बिथिङाव, जि धोरोमनि सान्थौ दर्शननि बिथिङाव निस्सय गोबां भान्दारि होगोन नैबे जोंनि फोरबोआ, आं बेखौनो मिजिंथिगोन। आरो लोगोसे बे जि जोंनि फोरबो, बे फोरबोआ फैगौ माने समसिम मानसिया जेसेबां दिन थागोन, बै समसिम जालांबाय थायो, साबना हामनाय आरो बेनि गेजेरजों जों थांना थानायनि राहा मोनो, जोंनि गियान सान्थौखौ जोङो फेहेरनो हायो। आं बेखौनो मिजिंथिदों आरो निस्सय इसोरा जोंनि गासैखौबो अनहरगोन आरो बेखौनो बुंनानै आं दिनैनि बे बुंनांगौखौ आं बुंबाय। फोरबो खुंफुंनो लादों, थारैनो माबायदि खुंफुंनो थांखि लादों? खुलुमबाय। नंगौ, जोङो सानबानि हाबाफारि लानानै बे 57थि सेसापानी आन्चलिक माइनाव फोरबोखौ थांनाय बोसोरनिफोरबायदि देग्लायबो जों खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। जोंना दिनैनिफ्राय जागायनानै फैगोन 10 अक्ट'सिम, माने 10 अक्ट'बरसिम जोंना जागोन। बेनि गेजेराव जोंहा गोबां हाबाफारि दङ। दिनै गिबियाव जोंहा माखासे हाबाफारि जानानै थांबाय। दिनै जोंहा गुबै दरजाखौ बेखेवदों हाबाफारि मथे। जोंहा जोंनिनो बे ओनसोलनि गावबुरा बिथां माधब दास बिथाङा
आरो बिदिनो जोङो बाथौनि नियमजों जोंहा फालिनाय मोनसे बा ब्रह्मनि नियमजों फालिनाय मोनसे जोंहा जायगा दङ, सेवालय दङ। बेहाय जोंहा बाथौनि नियमजों जि जों फालिगोन बे माबाखौ मा होनो बे फालिथाय जायगाखौ बिथां जोंहा बे ओनसोलनिनो बिरेन स्वर्गीयारि बिथाङा बेखेवखांबाय। आरो लोगोसे जोंहा ब्रह्मनि नियमजों स्वरुप स्थिति प्रसादनि आफादनि नियमजों जोंहा बे माबा मोनसे जयगालय दं। बे जयगालयखौ जोंहा बे ओनसोलनिनो बारग' फोरोंगिरि दरेन बरगयारि बिथाङा दहाय बेखेवखांबाय। आरो जों फैगोन हाबाफारिफ्राव जोंहा गाबोननिफ्राय जि हाबाफारि दङ बिदिनो जोंहा स्टेज प्रग्राम दङ, कालचारेल प्रग्राम दङ। आरो 8 आरो 10 थारिखआव जोंहा मुंदांखा जोंनि बर' खनगिरि बिथांमोन दङ, बिथांमोनहा बै समाव बाहागो लागोन। आरो जों आसा खालामदों फैगोन बोसोरनिफोर बायदि जोंखौ बे ओनसोलनि नङा सारा जोंनि बे बाक्सायानो हक, तामुलपुर डिस्ट्रिक्टआनो हक बा सारा आसामनिफ्राय खना खनलानिफ्राय फैनाय सुबुंफोरा जोंखौ जथेस्थ' सहाय होगोन होननानै जों सानदों। आरो बिदिनो दाब दाब जायगानिफ्राय जोंनाव बाहाय गलादार हिसाबै फैदों, सोरबा हटेल होफैदों, सोरबा दख'नानि दखान दङ, सोरबा मुनि हारि दं। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय जोंनि बे जायगायाव बाहागो लाफैदों, जाहाथे बिसोरनिबो जोङो सहायजों जाहाथे जों बे सानबानि हाबाफारिखौ जोङो बारग'लांनो हागोन होननानै जों सानो। आरो जोंहा मोनसे गोग्गाथाव जोंहा जोंनि बे जोंखौनो जों गोग्गानानै लायो। थारमाने जोंनि मावथिफ्रा रावबो मेङालासे सान हर जोङो मावनो हायो आरो बिदिनो जों मावबाय थागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो जों मावलांगोन। बे गोबां थारमाने जोंनावथ' बेबायदि सोलिया। माने जोङो फुजानि नामाव नंगौ, फुजानि नामाव जों खिन्थु मोनसे फेस्टिभेल जोङो खालामो। बाहाय जोंहा किसुमान जोंहा जि कालचारेल जों सोलिबोनाय आवगोलनिफ्राय जों बे बुस्थुखौ जों बाहाय खालामो। आरो थामसा फुर्तिनि नामाव जोङो बाहाय दाउ खेला माबा माबि दाउदै खेला फिसा फिसौ खेला होयो। दा बेखौनो जोंखौ मा मेगन गोसाफ्रा जाबानो जोंहा जाहाथे गिदिर जायो, जोंनि फुजाया एसे डिसिप्लिन जायो, बेखौ एसे सोरबा हिंसा खालामनानै अनेक खोथा बांसावनानै जोंखौ फोसावो आरो। खिन्थु जों बिदि होआ। हयथ' जादोंमोनबाबो आवगोलाव माबा मोनसे स्टेसनमोन, खिन्थु जोङो दा बे बुस्थुखौ जों टटेलि जोङो बन्द' खालामबाय। बुंगोन गोजान गोजाननिफ्राय फैनाय बिथांमोना फै, उपभग खालामलां। आरो बे जायगायाव दावराव दावसि जाया होनखानानै बिथांमोनाबो मिथिखागौ। आरो बिसोरबो जाहाथे खालामफैया आरो खालामफैनायखौबो जों मोनफेराखै दिनैसिम। जाहाथे जों हांख्रायहरो जाहाथे नोंथांमोना जोंनि बे माइनाव फोरबोआव बयबो फैनानै आरामसे उपभग खालामलांनांगौ आरो।